बिलदिलखौ मोजां मोनो आरो जोङो 28 नं समाजनि समनान नार्जारिखौ जोङो जेरैबो दिसपुराव दैथायहरनायखौ जों लुबैदों आरोखि। बिपिएफखौ जोङो मानि थाखाय नांला होनो मानि जोङो बिपिएफनिफ्राय जेबो जिनिस मोना, खुन्दुं मोना, साथा मोना, मोनायाव रानजायो, जेबो जिनिस होआबा जोंनो। न' गंसे होजाया जोङो, साथा गंसे होजाया, खुन्दुं मोनसे होजाया आरो जेबो होजाया जोङो। बेनि थाखाय जोङो बिपिएफखौ नागारदों। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाबाय। नैबे समाव आङो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय मैनागुरि हाथाइ थामहिनबा 29 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय मैनागुरि हाथाइ, बे हाथायाव आं दंफैयो आरो मैनागुरि हाथाइनि बेनि रायजो राजा बिथांमोनजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांमोननिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना सोरबायदि हान्जाखौ बिथांमोना पावाराव फैजानो लुबैयो, लोगोसेनो बिथांमोना नैबे समस्तिनिफ्राय सोरबायदि बिजाथिखौ बिथांमोना बेनिफ्राय देरहाजानायखौ लुबैयो। नैबे समाव आङो रायजोफोरनाव सोंगाब सोंनाय बे हाबाफारिखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो। आं नैबे समाव गिबियावनो आं सोंनो लुबैगोन, आं आदाखौ नैबे समाव फैबाय थानाय समाव नोंथाङा माबायदि राजखान्थि हान्जाखौ देरहाजानो लुबैयो आरो सोरबायदि बिजाथिखौ नोंथाङा देरहाजानोखौ लुबैयो? धन्यबाद। आच्चा, बे समाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै दिनै आंनावहाय मोनथिनो लुगैनायाव आं बुंनोसै। आङोथ' पार्टिनिबो नङा जाहैबाय, आङो ओरैनो साधारन पाब्लिक, आं बे ओनसोलनिनो आरोखि। दा बे समावहाय आङो बुंनो साननाया बेनो, माने दा जोङो फैबाय थानाय दा जायफोर दा सरखार सालायगासिनो दङ बिथांमोनखौनो जोङो दा एसे आनजाद नायनो नागिरदों। दा थांनाय समावहाय माखासे पार्टिफ्रा 15 बोसोर सरखार सालायलांदोंमोन, बिथांमोना एसेबां मानि डेभेलपखौ मावलांनो हायाखै। मावदों बिदिनो लामा सामा आरो बेनि बागै पाब्लिकफोरनि जेबो सुबिदा होनो हायाखै। माबे बायदि राजखान्थि हान्जाखौ नोंथाङा आरो देरहाजानोखौ लुबैयो? आच्चा, दा जोङो आं पाब्लिक जानानै बेखौनो बुंनो सानो, माने जायफोर दा बिटिआर सरखारखौ सालायबाय थादों इउपिपिएल, दा बिथांमोनखौनो जोङो एसे बिसोरनो देरहाबावनानै सरखारखौ सालायबावदोंसो नामा, बेखौ आङो सानदों आरोखि। नोंथांमोननियाव बिजाथिखौ मानि थाखाय नोंथाङा भट होगोन आरो मानो बिथांनो जे भट होथारनांगौ बेखौ नोंथाङा सानो? आच्चा, जोंना बे समस्तिया 28, ओमफ्राय जाहैबाय जोंना बिजाथिया समनारानो। 28 समस्तियाव समनार दङ। दा जोङो समनारखौनो मदद होनोसै होननानै आं सानो आरोखि। बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बे बिटिसिखौ सालायबाय, बिथांमोना नोंथांमोननि जायगायाव खामानि मावाखै नामा? गैया, जोङो गोबांथार थालांनाय बादि मोनदों। माने जोंहा दा समस्याया बेनो, जोंनि गिदिर समस्या दंमोन, बेखौ बिथांमोना मावनानै होआखै। जा दा नै हानि समस्या दङ, जोङो दासिमबो जोङो बे मैनागुरि ओनसोलाव जोंहा गोबां 30 बोसोर 35 बोसोर रायजो जाबोबाय। दा बेनि गेजेराव जों हानि फाट्टा मोनाखै आरोखि दासिमबो। दा बेफोरबायदि सुबिदाखौ मावनानै होयैनि थाखाय जों एसे दुखु मोनदों आरोखि। आरो गामि सिङाव लामा सामा दासिमबो जों दालां, जोङो हाब्रु दैब्रु थाबायनाङो। आरो दा जोंनि ओनसोलावहाय गोबां माखासे जायगायाव जों थाङोबा न' बांफोरनि सुबिदाखौ, न' बां मोननायफोरखौ नुदों। दा जोंनि ओनसोलाव गैया आरोखि न' बां मोननाय। बिथाङा बुंदोंबा नैबे एरियायाव न' बां जायाखै, लामा दालां जायाखै होननानै बिथाङा अजद दैखांदों। नैबे समाव आरोबाव सोंबावनो थाखाय नागिरदों, नोंथाङा मा बुङो बेनि सायाव? गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिखौ बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दा जोङो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोङो मोजां खामानिनि थाखाय जोङो प्रमद सारखौनो जोङो गोजौसिनाव जोङो दैथायहरनो सानदों। मानि थाखाय दैथायहरनो सानदों होनोब्ला, जोङो पाब्लिक रायजो राजा सोरबा हा गैयै, सोरबा माबा बन थेला बोनानै जाग्रा अनेक बायदिसिना मानसिफोर दङ, जेनेबा ना फाननानै जाग्रा, सोरबा दाउ फाननानै जाग्रा। बिनि थाखायनो साफ्रोमखौबो मोजाङै नायनो थाखाय आरो साफ्रोमखौबो जोथोनै लानो थाखाय जों बे इउपिपिएल सरखारखौनो, प्रमद सारखौनो जोङो बेखौ गोजौ लेभेलाव दैथायहरनानै रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय आं बिथांखौ बुंहरनाय जायो, खावलायहरनाय जायो। नोंथाङा सानो नामा जे बिथाङा जे इउपिपिएल सरखार जिहेतु गठन खालामबाय, दा बे बेलायाव नोंथांमोना सानो जे नोंथांमोननि जि समस्या, बे समस्याखौ समाधान खालामगोन होनना नोंथाङा सानो नामा? सानो आं बेखौनो, समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय माखासे जोंनि बे इमप्लयमेन्ट खालामनांगौनि थाखाय बेखौ साक्सेसफुल खालामजोबनो थाखाय प्रमद सारखौ मावनो जोङो बेखौ
खावलायहरनाय जायो आरो। दिसपुराव नोंथाङा सोरखौ सरकार गठन खालामजानो लुबैयो? महाजोत मोनसे दङ जिहेतु गोबां बेवहाय पलिटिकेल हान्जाया बेवहाय ज' जाबाय आरो लोगोसेनो नैबे बिजेपि दङ बिजे UPPL GSP AGP दा बेवहाय नोंथाङा बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? सरकारा बबे मोनसेया फैजानोखौ नोंथाङा लुबैयो? सरकाराथ' जोङो GSP आरो UPPL आरो BJP जों जुथाइ सरकार दाबाय। दा जोंनि प्रमद बर'आ जा सानदों बे बिथांनि साननायानो जोंनिबो साननाय होननानै जों बुजिनानै लायो आरो। बिथाङा बुंदों मा फैबाय थानाय समाव बिथांमोना नैबे आसाम बा दिसपुराव बिथांमोना UPPL GSP आरो BJP AGP सरकार गठन खालामजानायखौ बिथांमोना लुबैदों। आङो आरो बे नोंथांमोना नायबाय दं बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे मैनागुरि ओनसोलनि सुबुंफोरजों सावरायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो। आं नैबे समाव आदानाव नैबे समाव सोंनो लुबैदों दे नोंथांमोननि जे एरियायाव थामहिनबा नोंथाङा माबे बायदि सरकारखौ लुबैयो आरो मानि थाखाय लुबैयो? सिगाङावनो आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरो। दिनैनि नैबे बुब्लियाव आङो UPPL दोलोखौ मोजां मोनो आरो जोङो 28 नं समाजनि समनाथ नार्जारिखौ जोङो जेरैबो दिसपुराव दैथायनायखौ जों लुबैदों आरोखि। दा जोङो BJP सरकारखौनो खालामगोन। मानि थाखाय समनाथ नार्जारिखौ मानि थाखाय देरहानो नोंथाङा लुबैदों? समनाथ नार्जारि सारखौ जोङो दिसपुराव थांनानै जोंनि BTC नि बा मोननांगौ खामानिफोरखौ बा दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों बेखौ समनाथ नार्जारिखौ देरहाजानो लुबैदों आरो। नोंथांमोननि समस्थियाव समनाथ नार्जारिया देरहायाबा नोंथाङा मा बुंगोन? जों जेरैबाबो देरहानाय जागोन बेखौ जों बेखौ दायथ' लागोन। जों 100% 100% जोङो सापर्टखा। बेवहाय थांनाय 17 बोसोराव बेवहाय नैबे BTCआ सरकार गठन खालामो थामहिनबा बेवहाय BPFआ सरकार गठन खालामो। नोंथांमोननि समस्या नोंथांमोननि जायगानि एरियानि समस्या बैखौ मावफुंगोन ना मावफुङाखै? मानो होनोबा बै थांनाय 17 बोसोराव माने BPFनि मानसिया जोंनि नैबे जोंनि नर्थ गंगिया ओनसोलखौ बिसोर माखासे लामा दालां बायदिसिना न' बांफोरखौ बिसोर दुर्निति खालामनायखाय जों बेजों सापर्ट होआ आरोखि। बेखिनियानो। नैबे समाव बिथाङा बुंदों मा बे एरियानि माखासे खामानिफोरखौ मावफुङाखै जायनि जुनैनो बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे BPFखौ गारनानै बिथांमोना UPPLखौ लानायनि बाथ्रा बुंदों। नैबे बेनिनो सासे थागिबि थामहिनबा आदा बिथांनाव सोंनो लुबैदों नोंथाङा मा बुंनो बे बेलायाव दे आसाम एसेम्बलि इलेक्सन बिसायख'थि बे 6 नैबे माबायाव जानो थांगासिनो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बे बेलायावहाय आङो बुंनो सानदों माने जोङो दाथ' सोलायनाय बोथोर नालाय दा जोङो सोरखारखौ सोलायनायावनो लाबोबाय। दा नैबे जोंनि MLA इलेक्सनावहाय जोङो आरोबाव नैबे जोंनि 28 नं समस्थिनि गोदान बिजाथि बिथांखौनो जोङो सापर्ट होनो सानदों। मानोना जोंहा माखासे थांनाय समावहाय BTC सरकार सालायनाय समावहाय जोबोद खस्थ' मोननाय माबा दङ। दा आंनि गामियाथ' ओरैहाय जोंहा साउथ गंगिया बे माबा गोलैयो। आंनि गामिया दलरपारा। दा जोंनि गामियाव ओरैबादि दुखु खस्थ'जों सैनानै दङ। लामा दालां गैया। दिनै दालांनि बेलायाव बुङोब्ला जोङो गथ'फ्रा दिनै स्कुलाव थांनांगौबा दिनैहाय गामसा दख'ना लानानै थांनांगौ जायो। साइकेल गराजों थांनो हाया जायो। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोननानै दं। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैगासिनो। दा बिनिखायनो जोङो दा नैबे फैगौ इलेक्सनावहाय जोङो नैबे जोंनिनो दानि 28 नं समस्थिनि गोदान जोंनि UPPL हान्जानि बिजाथिखौनो देरहाहोनो सानदों आरो बेनो। नैबे समाव बिथांमोना बुंदों मा UPPLनि बिजाथि समनाथ नार्जारि बिथांखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना बुंदों। जोंनि गेजेराव नैबे समाव आइजो बेवहाय दंफैयो बिथांमोनजों आं सावरायगोन। थ' नैबे समाव बिथांजों आङो सावरायनो थाखाय सिगांदों मा बुंगोन नैबे फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबे बायदि राजखान्थिखौ नैबे सरकाराव फैजानो लुबैयो आरो माबेखौ नोंथांमोना सापर्ट होगोन? बेखौनो जोङो देरहानो होननानै जोङो आखायाव लाबाय आरो रायजो राजाफ्राबो जोंना पाब्लिकफ्रा जोङो गासिबो बेखौनो गोसो होदों। BPFखौ मानि थाखाय नांला नोंथांमोननो? BPFखौ जोङो मानि थाखाय नांला होनो मानि जोङो BPFनिफ्राय जेबो जिनिस मोना, खुन्दुं मोना, साथा मोना, मोनायाव रानजायो, जेबो जिनिस होआबा जोंनो न' गंसे होजाया, जोङो साथा गंसे होजाया, खुन्दुं मोनसे होजाया आरो जेबो होजाया जोङो। बेनि थाखाय जोङो BPFखौ नागारदों आरो जोङो मोजां मोना बेखौ। नोंथांमोना सानो नामा जे सरकाराव जिहेथु फैबाय दा बे बेलायाव UPPLआ बे नोंथांमोननि जे लुबैनाय जे खुन्दुं मुसारि बैफोरखौ होनो हागोन होनना नोंथाङा सानो नामा? होनो हानायाथ' जोंना ओरै प्रमद साराबो जोङो मिथिं दावथिं थांनायाव खोनासंहैनायाव एसे बुङो नालाय जोङो बेखौनो आसा खालामबाय सार प्रमदखौनो
देरहा होजानो लुगैबाय जोङो बेखौनो देरहा होगोन जोङो आरो समनाथ सारखौबो देरहा होगोन जोंना बिनिफ्रायनो जों मोनगोनबो आसा जों लाबाय। नैबे समाव बिथांमोना बुंदों मा समनाथ नार्जारिखौ देरहा होनानै माखासे बिथांमोननि नैबे खायसे मुसारिनिफ्राय लानानै खुन्दुं बैफोरखौ मोननायनि थाखाय बिथांमोना बिथांखौनो देरहा होनो थाखाय बिथांमोना सिगांदों। आं नैबे समाव सासेबाव आइजो बे ओनसोलनिनो नैबे मैनागुरि ओनसोलनिनो बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन। मा बुंगोन नोंथाङा बे बेलायाव? बुंनायाथ' जोंना गासैबो रायजो राजा ओनसोलफ्रा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा सोलिनानै दङ। दा बेखौ जोङो सुबिदाखौ नांगौनि थाखाय जोंनि प्रमद बर' सारखौ जों दैथायहरदों आरो दा जोङो गिदिर लेभेलाव जों दैथायबावनो आखायाव लादों। दा जोङो नैबे फैगौ बेबायदियाव जोंनि नैबे समनाथ सारखौ जोङो जेरैबाबो आखायाव लादों। गासैबो रायजो राजा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राफ्रा जानजि खाफ्रादों जेरैबाबो बेखौ देरहा होनायनि खाथिराव जोंनि गैयै गोरिब गुन्द्राखौ नायनो हागोन। जोंनि नैबे दानि गोदान लुबैबाय थानाय हास्थायबाय थानाय सरखार सोलिनाया जोंखौ नायगोन बेबायदि थांखि लाजोबनानै जोङो बे समनाथ सारखौ आखायाव लादों। दा देरहा होनो थाखाय गासैबो मानि थाखाय दुखु मोनदों BPF खौ दिनै जाम्बा जाम्बि दङ दिनै थेला बोनानै जानाय एबा दिनै हाजिरा मुजिरा मावनानै जानाय बेस्राफोर गाननो जोमनो सुबिदा गैयै मावरिया खावरिया दङ। जोङो बिखा गावो हिन्जाव माहारिफ्रा दिनै जों संसार जाबाय गथ' गथाय खांबाय दिनै गथ' गथायखौबो फोरोंनो हानायनि केपासिटियानो गैया। बेखौ थांनाय जोंनि हाग्रामा सार बिथाङा दिनै रायजो राजाखौ सासेखौबो नायहराखै आरो दिनै गावजों सिथाबनाय मानसिफोर एसे एनै गोरोंफोरखौल' नायदों। बियो दिनै स्किम थिकिमखौ हरदों। दिनै जोंनि UPPL हान्जायाव गोसो होनाय मानसिफोरखौ जेनेबा जोंनि सोलायनाय दिनै माबाखौ सरखारखौ सोलायनाय लाबोनो लुबैनायफोर मानसिफोरनो दिनै स्किम थिकिमखौ होआखै। बियो दिनै सासे सानैनि गोरों गोरानि खोथाखौ लानानै जाम्बा जाम्बिखौबो नायहराखै। बियो सासे दैदेनगिरि बिफा जानानै गामि गामि बेरायनांगौमोन। सोर गैया सोर दङ बेखौ नायनानै एसे एनै होनो नाजानांगौमोन बियो। दा बिनिखायनो रायजो राजाया गासैबो दुखु मोनदों बिखा गावनानै दं खुगायाव खदै मेगनाव मोदै लानानै दंजोबो। जोंनि हिन्जाव माहारिफ्राबो दिनै गावबागाव फिसायनि खस्थ' सोलिनायखौ जानांनाय एबा हिन्जाव माहारियाबो खस्थ' जानजि खाफ्रानानै हाजिरा मुजिरा मावनानै जानांनायनि थाखायनो बेखौ सुखुयैनि थाखायनो दिनै जों UPPL हान्जायाव गासैबो रायजो राजाया मदद होनाय जादों आरो नैबे समनाथ सारखौनो देरहा होनो थाखाय थांखि लादों। प्रमद बर' बे प्रमद बर'आ नोंथांमोननि साननायफोरखौ जाफुंहोगोन होननानै नोंथाङा सानो नामा? औ सानदों। जोङो बे सारा जोंखौ गासैखौबो नायफुंलांगोन होननानै जों साननानै दङ। दिनै गैयैफोरनोबो IOI-खौ होनानै होजोबगोन। दिनै गथ' गथायनि फरायफुंनो मोनैखौबो नायगोन एबा सोरबा साख्रि लेखा गोरों जानानै थानायफोरखौ साख्रि मोनैखौबो होफुंगोन होननानै जोङो रायजो राजा साफ्रोमबो बेखौ साननाय दङ थांखि जादों। बेखौ सारखौ दिनै बे सारा गावनि बुंनाय मथेबा नायगोन होननानैबो जों आसा खालामजोबदों। नैबे समाव बिथांजों सावरायबाय आरोबाव जोंजों लोगोसे दंफावो नैबे बे ओनसोलनिनो सासे आइजो। नैबे समाव मा बुंगोन नोंथाङा? आं बुङो दिनै जोंहा MLA इलेक्सना जालांबाय थायो। बे जालांबाय थानाय समाव दिनै सिगां MLA आ जोंनिसिम फैनानै दासिमबो नायफैफेराखै आरो माबायदि दं होननानै बियो हाबफैफेराखै आरो भट देरहाखांनायनि उनावनो बियो जोंनि पाब्लिक सिटिफोराव हाबनानै मिटिंबो लाफैफेराखै। दा बेनिखायनो जों दुखु मोननानै जोङो UPPL दोलोनो भटखौ होगोन होननानै जोङो मिजिं दं आरो होगोन जोङो पाब्लिक जानानै। जुदि BPF दोलोआ भट देरहाखांनानै जोंखौ नायोमोनब्ला मोजां थासारि होफैयोमोनब्ला गुबुंले बार होआमोनब्ला जोङो BPF-नोनो होगौमोन। दिनै BPF-आ जोंनो नायाखै। दिनै MLA-खौ देरहालाङो माबा मोनसे भट होनानै देरहाहरोबा जोंनि सायाव बा पाब्लिकनि सायाव बिसोरो फैफेरनानै माबायदि दं माबायदि सोलिखो बेफोरखौ जोंनो खौरांबो होफेरा जोंनो अनसुंथाइबो होआ। दिनै जोङो मोनसेबो BPF-नि 17 बोसोर सालायनायाव मोनसेबो अनसुंथाइ मोनाखै। बिनि थाखायनो जोङो दुखु मोननानै जों दिनै UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै UPPL सरखारनो जोङो भट होनो होननानै ओंखारनाय जाबाय। नोंथाङा सानो नामा दे समनाथ नार्जारिया देरहालाङोब्ला बे नोंथांमोननि जे साननाय आकांक्षा बेखौ सल्भ खालामगोन होननानै सुफुंगोन होननानै नोंथाङा सानो नामा?
औ जोंनि सायाव साननाय दं, जों फोथायनाय दङ होननानै दिनै भटखौ होनो ओंखारदों। इउपिपिएल सरकारा जोंखौ नायगोन बा जोंनो होगोन, जोंनो अनसुंथाइखौ नायगोन, दिनैबो नायगासिनो दं एसे सरकार जानायावनो। दा बेनि थाखायनो जोंखौ पाब्लिकखौ अनगोन होननानै जोङो इउपिपिएल दोलोआवनो बा समनाथ सारनो होगोन होननानै जोङो माने पाब्लिक जानानै जोङो ओंखारनाय जादों। नैबे समाव बिथाङा बुंदों मा फैबाय थानाय समाव बिथांमोना समनाथ नार्जारि, बे समनाथ नार्जारिनो भट होनानै बिथांमोना देरहालांहोनो थाखाय बिथांमोना नाजादों। नैबे समाव आङो बे ओनसोलनिनो सासे सुबुंजों सावरायबावगोन। मैनागुरि गामिनि मैनागुरि बा हाथाइनिफ्राय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय सावरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लांगासिनो। मा बुंगोन आदा नैबे समाव फैबाय थानाय आसाम एसेम्बलि बिसायख'थि, बे बिसायख'थिया जानो थांगासिनो, बे बेलायाव नोंथांनि सान्थौआ माबायदि जागोन, मा बुंगोन नैबे समाव? दानि फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सननि गेजेरजों आङो आसा खालामदों जे जोंनि बे 28 नम्बर समस्थियाव समनाथ नार्जारियानो जों बिजाथि हिसाबै ओंखारनायावहाय बिथाङा माने जोंनि बे 28 नम्बर समस्थिनि जे रायजो राजाफोरनि रायजो जानाय माखासे दुखु खस्थ' सैनांनाय, लामा सामा गासिबो माने दालां लामा गैयै बेफोरबायदि बायदि जेंनानिफ्राय जाहाथे बिथाङा एसेब्लाबो नायहरनो हागोन 5 बोसोरनि गेजेराव, आं बेनिखायनो आं बिथांखौ माने गोसो गोरबोजों जोङो इउपिपिएल राजनिति दोलोखौ आङो मोजां मोननानै आं बिथांखौनो आङो आसा खालामदों आरो। समनाथ नार्जारिया नोंथांमोननि जाखिनि साननाय, जाखिनि नोंथाङा बुंबाय खायसे खामानि मावनाय मावि, बैफोरखौ सल्भ खालामगोन बा सुफुंगोन होननानै नोंथाङा सानो नामा? जोङो 17 बोसोर बिपिएफनि सिङाव थानानै जाहाथे 17 बोसोर बिपिएफ सरकारनिफ्राय जोङो जेबो मोनैलाय जाहाथे जोंहा सोलायनांगौनि खाथिरावहाय जों दा इउपिपिएल गोदान सरकारखौ जाहाथे सोलायनानै जोङो समनाथ नार्जारिया जाहाथे मावगोन, जों बेखौ बिसास खालामदों। नांगौ जायोब्ला जों 5 बोसोराव जुदि समनाथ नार्जारिया जोंनि सायाव मावाब्ला आरो जों गोदान सरकारजों सोलायनांगौ जाना फैगोन। नैबे समाव आङो बिथाङा बुंदों मा 5 बोसोरखौ समनाथ नार्जारिखौ देरहा होनानै बिथांमोना नायनो नागिरदों आरो 5 बोसोराव जुदि बे बिथाङा खामानि मावनो हायाब्ला बिथांखौ सोलायगोन होननानै बुंदों। बे साफा साफा नोगोरारिनि बा भारतबर्षनि साफा साफा भटार्सफोरनि बे मोनसे राइट। आं नैबे समाव बे ओनसोलनिनो मैनागुरि ओनसोलनिनो सासे सुबुं बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन। नोंथाङा मा बुंगोन? फैबाय थानाय समाव नोंथाङा माबायदि राजखान्थि हान्जाखौ लुबैयो आरो मा नोंथाङा बे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामो? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरि नोंथांमोननिसिम जोंनि मैनागुरि ओनसोलनि जानानै साबायखर बावबाय। आं बाजाराव फैदोंमोन, आं मिथियामोन बेबायदि मा जादोंमोन बेखौ। दा जेखियानो जोबोद मोजां मोनदों लोगो मोननानै। दा जोंहा मैनागुरि ओनसोल होनोब्ला बयबो मिथिखायो, बे ओनसोला मोनसे बिपिएफ फ्रि जों सिगांनिफ्रायनो मोनथिबाय थायो। सिगां समावहाय बे ओनसोलावबो गोबां बिपिएफ खालामग्रा मानसिफोर दंमोन, नाथाय दिनैनि समावहाय जों नुदों, खेल खालामदों, जों मोनफ्रोमबो गामि गामि बिपिएफ निल जानो थांगासिनो दं। ओंखायनो आं सान्दों बिपिएफआ दिनै मानो निल जानो थांगासिनो, बिनि जाहोना जाबाय सिगां समावहाय जोंहा नैबे जानाखि 28 नं गसाइगाव बिधान सभानि जानाखि बिजाथि बिपिएफनि माजेन्द्र नार्जारि, बिथाङा जोंनि ओनसोलावहाय 15 बोसोर एमएलए जादोंब्लाबो खेनसेबो जों नुवाखै। आंथ' दिनैसिम बिथाङा माबायदि बेखौनो आं नुफेराखै। नोंथांमोननि जायगायाव नै माजेन्द्र बिथां एमएलए बिथाङा नोंथांमोननि जायगायाव फैनानै सुलाद लाफैगोन लाफैयाखै? दिनैसिम 15 बोसोर जाबाय। आं दहायनो होन्दों, दिनैसिम जोंनि रायजो राजाफ्रा 15 बोसोरावहाय दिनै इलेक्सननि सानसे सिगां जानो हागौ फैयो। आं फ्राय दिनैसिम 21 बोसोरनि मानसि आं, थेवबो आं खेनसेबो नुफेराखै। आं भट होनो मोन्दों, थेवबो नुफेराखै। ओंखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय नैबे जोंनि मैनागुरि ओनसोलाव देग्लाय जों नायोब्ला नोंथांमोनहा जेराव मोनो जों सोंनो हागोन, बिपिएफआ निल जानो थांगासिनो दं। ओंखायनो जों आसा खालामदों आरो जों बेखौनो सा ओनसोल जानानै बयखौबो मोजां मोन्दों। जोंहा सा ओनसोल हिसाबै सिगांनिफ्रायनो आर्मि पुलिसनि दावराव, जोंनि ओनसोलावहाय उदखारिनि जानाखि सरकारनि सिग्रोमनाय, जों खस्थ' मोनबोनाय मानसि। जों उन्दैनिफ्रायनो स्कुल फरायदोंमोनबाबो आर्मि पुलिसजों जों हमजानानै होसोजाना बुजानाय मानसि। बेखायनो आं खावलायदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा लाइमोन जोंनि ओनसोलनि जानानै जोङो सान्थिखौ मोन्दों आरो बे सान्थिया जोंनि थाखाय थालांबाय थागोन। आरो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जायोब्लासो जोंनि बे सान्थि परिबेसा फैगोन। जों बेखौ ओनसोलनि जानानै जों लाइमोनफ्राबो बुजिदों। ओंखायनो सिगां समावहाय जोंनि बिमा बिफाफोरा बिपिएफ खालामोब्लाबो जों बुजिनानै बिमा बिफाफोरखौ बिपिएफनिफ्राय ओंखारहोनानै जोंनि बे ओनसोलखौहाय जाहाथे फैबाय थानाय समावहाय जों मोजां रोखोम जौगानाय बिटिआरनि एकर्डजों जोंनि ओनसोलाबो जौगालांफायो। जों बेखौ गुरैयै माने रायजो राजाफोरखौहाय जों बयखौबो बे मोनसे सान्थौखौ नुनानै
जोङो सोलायनो नाजानाय जादों। स्टेटआव दिसपुराव नोंथाङा माबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ सरकार गठन खालामजानोखौ लुबैयो? जोंथ' दा एसे एनै मिन्थियो हिसाबै ससियेल मिडियाफोरखौ जों बाहायो हिसाबै जों नुदों जेनाखि BJP सरकार सेन्ट्रेलनिफ्राय लानानै बिथांमोनानो सरकार सालायगासिनो दं आरो आसामावबो सिगाङावबो BJP सरकार दं हिसाबै दिनैनि नैबे थासारियावबो नुदों BJP सरकार दागोना रोखा आरो लोगोसे जों बेखौनो लुबैबाय थादों जोंनि UPPLआबो जानाखि BJP, AGP, GSP बेजों लोगो नांनानै जों सरकारखौ दागोन बेखौ रोखा नुदों। ओंखायनो जोङो बे मोनसे थांखिखौ लादों देरहानानै जोंनि ओनसोला आं खावलायदों दिनैबो नैबे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों जानाखि जोंनि MLA समनाथ नार्जारी सारा सिगांनि बायदि जाहाथे रायजो राजाया जेरै मिजिं लादों माजेन्द्र बिथाङा जेरोखोम जोंनि सायाव अयथासार खालामदों बेबायदि दा खालामथों आं आखाइ खबजोबनानै मानगोनां MLA सारखौ खावलायदों जाहाथे जोंनि ओनसोलखौबो नायलांफानानै समानै समान जौगालांनायाव जाहाथे जोंखौबो गालाङा बेखायनो आं दिनै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनजों लोगो मोननानै आरो बेखिनियाव आं नोंथांमोननिसिम साबायखर बावदों बेखिनि। नैबे समाव बिथाङा बुंदों मा थांनाय 17 बोसोराव मानजेन्द्र बसुमतारी बिथाङा नैबे एरियानि थामहिनबा नैबे मैनागुरि ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै होननानै बिथाङा बुंदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव दिसपुराव बिथाङा बुंदों मा BJP, GSP आरो UPPL, AGP बे एलायन्सआव सरकार जाथों होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मैनागुरि नैबे हाथाइनिफ्राय नोंथांमोना नायबाय दङ आरो लोगोसेनो बेवहाय नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांमोननो नैबे केमेरामेन मिथुन बसुमतारीनि हेफाजाबजों नोंथांमोननो दिन्थिबाय। गोजोन्थों।